हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि थाखाय आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट जिहेथु जानो गोनां दङ स्पेसियेलि बेखौ नोजोर बोनानै बेयाव बड' पार्टनिफ्राय एबा बड' बड'निफ्राय एलपि आरो इउपि मोननैनिफ्रायबो बेयावहाय मक टेस्ट पार्ट 3 लाबोनाय जादों। मक टेस्टनि पार्ट 1 पार्ट 2 थांखांबाय अलरेडि आरो जायफ्रा नोंथांमोना गोदानै दासो फैदों नोंथांमोना मोनथिया मोजां जागोन दे बेयाव थानाय सिलेबासनि मोनफ्रोमबो साब इउनिटनिफ्राय लानानै गिदिर इउनिटसिम मोनफ्रोमबो इउनिटखौ आङो फोजोबजोब्बायानो 99%। बेखायनो नोंथांमोना जायफ्रा नायाखै नोंथांमोना नायनो हागोन बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टनि बर' रावखान्थि बेयाव थांनानै। आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानो नागिरदों जे जायफ्रा एलपि आरो इउपि मोननैबो पार्टआवनो दङ नैबे मोनसे बाथ्राया नैबेयाव मा दङ जोंनिया राव सोलोंनाय आदब। बे राव सोलोंनाय आदब खायदा बे मोननैयानो एखे। राव सोलोंनाय आदब खायदा बियो मा बुस्थु दा बियो जेबो नङा। बेखौ जोङो जायफ्रा CDP-खौ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिखौ जों जोबोद मोजाङै नायगोन नोंथांमोनहा बेखौ रोंगोन। मानो होनबा नैबेवहाय दङ जोंनिया 2019नि सिलेबास बियो 2019नि सिलेबासा जोबोद क्रिटिकेलमोन। मानोना बेवहाय लिटारेचार पार्ट दंमोन गोबांनो, ग्रामार सेक्सना खममोन आरो बेनिफ्राय पार्ट इउनिट हिसाबै मार्क्स बेबायदि मेनसन खालामाखैमोन। नाथाय नैबे बाथ्राखौ नायनांगौमोन जोंना राव सोलोंनो हानाय मोनब्रै गाहाय आदब होनदों। बेयाव मा दङ खोनासंनाय, बुंनाय, फरायनाय, लिरनाय बेफोरनि सोमोन्दै रोखा गियान थानांगोन होननाय जादों। हथात जोंनो दा 2026आव होनाय सिलेबासाव राव सोलोंनो हानाय मोनब्रै आदब खायदा होननाया बेखौनो होनदों जे सोदोब बुंनो हानाय, रायलायनो हानाय, राव रायलायनो हानाय, खोनासंनाय, बुंनाय, लिरनाय बे जोंनो मोनथाम आंगोलखौ नांगोन आरोखि जायखौ जोङो CDP-आव मोजां मोनो। दा बेखौ बिमा राव सोलोंनाय हिसाबै जोङो नायनांगोन आरो नैबे राव सोलोंनाय आदब खायदा होननाया। दा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय। बेनिफ्राय बाखि रावखान्थिफोराथ' जोंना जोबजोब्बाय। दाना नैबे मक टेस्टखौ लागोन नोंथांमोननि थाखाय एलपि इउपि मोननैबो जों गोरोबखानाय आरो बेयावहाय मोनफ्रोम कुइसना मोनफा मोनफा इउनिटजों रिलेटेड दङ। बेखौ आं खनसे बुंग्रोखादों आरो बेफोरो मा इउनिटनि आं दा खोन्थागोन। आरो बेजों लोगोसे बियो जोंना मोनफ्रोम इउनिटफ्रानो रायलायजाखाबाय एबा सावरायजाखाबाय। बेखौ नोंथांमोना नट्स हिसाबै मोनजोबगोनानो। जायफ्रा रेगुलार नायदों नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय अलरेडि। गोबाव खालामाजासे थांदिनि गाहायनि बबे बाथ्रायाव थाइलालिनि थाइलालि सोदोब हाबनानै दङ होनदों। थाइलालिनि थाइलालि, थाइलालिया जोंना मोनथाममोन, थाइजानि थाइलालि, मुंमानि थाइलालि, थाइलालिनि थाइलालि। दा बेयाव जोंना मा थाइलालिनि थाइलालिया बबेयाव दं होनदों। बियो मोजां गथ' होनदों। मुंमानि थाइलालि, गथ'आथ' मुंमासो, मुंमानि थाइलालि मोजाङा नैबे। बियो नायनो समायना होनदों। बेबो मा जाबायनो नायनो समायना। थाइजानि थाइलालि, नायनो होननाया जाहैबाय मा थाइजा, समायनाया बिनि थाइलालि, थाइजानि थाइलालि। राजुआ गामिनि जोबोर गोरों गथ'। बेयावखौ नायथ'नि गाहायाव मा दं, फैसालिया सासे बारसे गोजा गलाब लादोंनो। गोजा गलाब मानि मा गलाबाथ' मुंमासो। ओंखायनो जोंना नैबेवहाय दङ मा राजुआ गामिनि जोबोद गोरों गथ'नो। गोरोङा जोंना मामोन थाइलालि आरो बेनिनो गोरोंखौनो आरोबाव मोनसे मावबावदों नै एडजेक्टिभ हिसाबै जोबोर गोरों होनना बुंदों। माने थाइलालिनि थाइलालि बेया हाबनानै दं। कुइसना जोंना थाइलालिनि थाइलालि जिहेतु जोबोरा जाहैबाय थाइलालिनि थाइलालि। मानोना गोरोङानो थाइलालिखा आरो बेखौ थाइलालि बानायदेरबावदों। अब्ला थाइलालि इउनिटनि बे जाहैबाय थाइलालिखौ नायनांगोन जों बिनि सायाव। सानसुमाया फरायसालिनिफ्राय फैबाय होनदों। दाना नायदो सानसुमाया फरायसालिनिफ्राय फैबाय। गोजौनि बाथ्रायाव थानाय फरायसालिनिफ्राय सोदोबाव थानाय रिंसार जथाया जादों सिलेबलखौ सोंनाय जादों मोनबेसे दङ। होमबा सिलेबल एबा रिंसार जथाय जोंना सिलेबासाव दंखायो जिहेतु। दा बेयो फरायसालिनिफ्रायखौ नायनांगोन जोङो। फ मोनसे, राय मोननै, सा मोनथाम, लि मोनब्रै, नि मोनबा, फ्राय मोनद'। हथात जोंनाव मा दङ बेवहाय सानसुमाया फरायसालिनिफ्राय होननाय सोदोबाव फरायसालिनिफ्राय होननाय सोदोबाव जोंनाव मा मोनद' रिंसार जथाय दङ। दा अपसन घआ जाहैबाय आरोखि 4 नाम्बार अपसना घ। गाहायनि बबे गारां रिंसारथिखौ गारां बोयोब्ला सालायनि सिगां बाहागोआ गोजौ जायो होनदों। हथात गारां रिंसारथिनि फैलायबाय बेवहाय बबे माखौ होनदों गाहायाव अ, आ, इ आरो एखौ गारां बोनायाव मा जानांगोन होनदों सालायनि बिजौ बाहागोआ माने गुदि एबा बिजौ बाहागोआ मा होनो गोजौ जागोन होनदों। बे जाहैबाय इ आरो बेखौ कमप्लिटलि आबुङै सालायनि सार्टखौ नायनानै जोङो हमनो हायोमोन। बबे गुदिया गोजौ जायोना, बबेयावबा गाहाय जायो, बबेयाव गेजेर जाहैयो, बबेयाव गोजौ थाराव जायो, बबेयाव गाहाय थाराव थाङो। बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय जोङो गारां रिंसारथिनि आबुं मोनसे भिडिअ दं बेखौ नायनांगोन आरो। जायफ्रा नायखाबाय बुजिखाबाय इया जोंना गोजौमोन। गायनि सोदोबनिफ्राय गारांनि रिंसारथिखौ सायख'। दिपथंखौ सायख'नांगोन। गारांनि रिंसारथि। गारांनि रिंसारथिया बबेयाव दङ होनना नायनोसै दाना। बेरे मा
बेरेमायावथ' ब, ए, र, ए, म, ए मा म'a मोननै खाथि खाथि नांजाबनानै थानाय गारांनि साथिबावथ' गैया। सिखिरियावबो थाया स, इ, क, इ, स, इ, क, इ, र, इ बेयावबो थाया, बेबो नङा। दाना साथायावबो स, आ, थ, आ बेयावबो गैया। नाथाय नैबे रयनायाव दङ। मानो होनना जोङो र, अ, रयनाखौ सिफायोबा र, नैबे अखार दङ नै अ, इ, ओमफ्राय न, ओमफ्राय आ। होमबा अ आरो इ मोननै गारां रिंसारथि खाथि खाथि थादों, बेनो मा गारांनि रिंसारथि एबा दिपथं। जेरैजाय आरो बेखौ एक्सप्लेन खालामनो थाखाय नोंथांमोननो नैबाव खोन्थाबावदों आङो मोननैसो सोदोब। दालायाव दङ नै जोबनायाव ल, आ, जोबनायाव ल, आ आरो इ थागोन। ओंखायनो आ आरो इया गारांनै। दैमायाव दङ ओ आरो इ थागोन। मानोना दैमाखौ जोङो आं खोन्थाखांबाय गारां रिंसारथिनि क्लासाव मा ऐखार लिरोबाबो जोंना ऐखौ ओ आरो इ लिरनो हायो। बे ओ आरो इ ऐखारा जोंना अलरेडि गारांनि रिंसारथिखा। आरो औआबो ओ आरो उ दाजाबनानैसो औ जादों जिहेथु बेबो मोननैजों गारांनि रिंसारथिखा, दिपथंखाथार, अलरेडि दिपथंखा बेयो। ओंखायनो बेखौ जाय सोदोबजों दाजाबगोन ऐ आरो औखौ बे मोननैया गारांनि रिंसारथि जाथारगोन। बेखौ गोसोआव ला। बिनि क्लासखौ नायनो हागोन। गाहायनि बबे मोनसेया जरा सोदोबनो? जरा सोदोब माने मा जोंना मा जावजा सोदोब, होनजाब सोदोब, जरा सोदोब बे दंमोन जिहेतु आं नोंथांमोननो लाबोदों। नुनायाव गासिबो जरायानो, नाथाय जरा सोदोब होननाया गुबैयै बबेखौ जरा सोदोब होनोमोन जोंना बेखौ जों सानग्रोनांगोन। जरा सोदोबफोरा मा होनो मोननै सोदोब ज' थाजोबगोन, गेजेराव जोंना हाइफेन थागोन आरो नाथाय मोननैनिबो बेबो सिंगेलै हारसिङै ओंथि दिन्थिनो हानाय जानांगोन, अब्ला जोंनासो बे जरा सोदोब जागोन। दानिया नायदो जासाब, जाराब होनदों। जासाब हारसिं होनबाबो बुजिया, जाराब होनबाबो हारसिं जेबो गैया। सासु, मासु बेबो सासु हारसिं ओंथि दिन्थिनो हाया, मासुआबो हारसिं ओंथि दिन्थिनो हाया। ज्राव, ज्राव बेबो नुनायाव जरा सोदोब बायदि नुदों, नाथाय बियो मोननैबो एखे सोदोबसो, बेनि मुङा गुबुन। दाना नैबाव नायदो संग्राय सान्द्रि होनदों। संग्राय सान्द्रि ना ओमफ्राय बिनिफ्राय दै अर बेफोरबायदि, ओमफ्राय बिनिफ्राय जोंना मा सेंग्रा सिख्ला बेबायदि बुंनायफोरा। संग्राया हारसिंनो आलादा ओंथिखा, सान्द्रिया हारसिंनो आलादा ओंथिखा, नाथाय बेखौ संग्राय सान्द्रि होननानै मोनसेयावनो बाहायफादों गुबुन मोनसे ओंथियाव, बे जाहैबाय जरा सोदोब। क्लियार? गाहायनि सोदोबाव दाजानाय सोदोबा जादों, दाजानाय सोदोब नांगौनो जोंनो जोंना सोदोबनि बिथिङाव दङमोन गुबै सोदोब, दाजानाय सोदोब, दाहार सोदोब आरो मोनसेया गोदानै दाजानाय सोदोब जोंनो नांगौमोन। गोदानै दाजानाय सोदोबखौ नेक्स्ट सिगां पार्ट 2 आवनो खिन्थादों। बेयाव नोगोरारि, नोगोर दाजाब आरि नुदों, नाथाय एक्सुवेलि बियो मा गोदानै दाजानाय सोदोब एबा हाइब्रिद वार्डसो होनदों। सैथो, सैथोआथ' दाहार सोदोबथ' असमियानिफ्राय लाबोनाय, सैत्यनिफ्राय दाहार सोदोब बियो। लाङा गुबै सोदोब, लाङा गुबै सोदोब। आरो नैबाव मोननै दङ दाजानाय सोदोब, फु आरो दुं। फुआ दाजाबदा, दुङा जाहैबाय थाइजा। फुआ दाजाबदा, दुङा जाहैबाय थाइजा। थाइजानि सिगां दाजाबदा दङ बेहाय, ओंखायनो दाजाबनानै जाय गुबै सोदोबजों दाजाबनानै सोदोब दायोबा बेनो मामोन जोंना दाजानाय थाइजा। बेखायनो बियो मा जाबाय मा फुदुं, बियो दाजानाय थाइजा। दा मोनसे खोथाखौ आं सिगाङाव बुंनो बावदों, जायफ्रा नोंथांमोना सानदों बेबायदिनो फैथारगोन, बेबायदि फैनायनि आङो मा एबा बे कुइसनानो फैगोन बेखौ लानानै आं फोरोङा बा आं होआ, आं सिगाङाव बुंबाय थाखादों, आगोलावबो बुंदों। आं जास्ट आइडियाखौ होनाय जायो आरो नोंथांमोनखौ रिमाइन्ड खालामना होयो जे मा माखौ नायनांगौ, बेसो मडेलखौ नायनांगौ। नाथाय गुबुन मोनसे ससियेल साइन्सनि बाथ्रा नङाबा मा होनो EVS नि बाथ्रा बेफोरबादिबा एबा सानखान्थिफोरनि बाथ्राबा आलदा आरो। जेखौ कुइसन फैगोन नोङो बबेबा मोनसे भारतआ माला उदांस्रि मोनामोन होननानै सोंनाय आं मेनसन खालामना होयोबा सोरबा फैयोबा बेनो फैखागोन रग'। नाथाय रावखान्थिनि बेलायाव बे नङा होनदों। एगजामपोल होननानै जोङो बे कनसेप्टखौसो लानो हागोन, कनसेप्टखौसो लानांगोन। बेनिफ्रायसो जोङो एगजामपोलाव मालाय माखौ होगोन बे गावसिनि गोसो, दानग्रानिसो सायाव। ओंखायनो आं बेखौ आइडिया रिमाइन्ड खालामनोसो फोरोंनाय जायो। गाहायनि दाजाबदाफोरनि बबे मोनसेया दाजाबदाया खाथि इयुन बिदिन्थानि, टेन्सनि बाथ्रा, खाथि इयुन बिदिन्थानि दाजाबदा हिसाबै बाहायजायो होनदों। बाय, जाबाय, लोंबाय, थांबाय बेथ' जाखां बिदिन्थासो। गोन, जागोन बे नंगौ थिगैनो दङ, गोन इयुन बिदिन्थायानो। साबसिनै नायबावगोन, गौमोन बेयो जागौमोन होननाया इयुन बिदिन्थामोन, नाथाय थांखांबाय बियो पास्ट टेन्स जाबाय, ओंखायनो बे नंखाया। नोसै, नै बेबो मोनसे इयुन बिदिन्था। इयुन बिदिन्थायाव जोंना मोननै गाहाय बाहायजायो, गोन आरो नोसैया। दाना खाथि होनदों, खाथिबा जोंना नोसैया जायो, राइटआ नोसै। गोना जाहैबाय एसे उननि बाथ्रा, उनाव बाहायजाग्रा, ओंखायनो बेनि एक्सुवेल एन्सारा खाथि इयुन बिदिन्थाना नोसैयानो। जानोसै, थांनोसै माने जाखाथारनोसै आरो बे।
गाहायनि बबे बाथ्रायाव सानबोलावरि दिन्थिनाय बाथ्रा महरै गेबेङै बाहायजादोंनो? सानबोलावरि दिन्थिनाय बाथ्रानि बाहागो जोंनाव दंमोन सोंनाय दिन्थिनाय, माने नंगौ दिन्थिनाय, नङै दिन्थिनाय, सानबोलावरि एबा सानबोलावरि एबा एक्सक्लेमेसन दिन्थिनाय, बेफोरबादि बाथ्रा। आय' बियो थैबाय मोनसे सेन्टेन्सखौनो बाहायदों, बिनिफ्राय राइट अपसना बबे होनदों? आय' बियो थैबाय होनदों। मोननैयावबो सानबोलावरियाव बिदि बाहाया, बे नङा। आय' बियो थैबाय होनदों, नैबे उनावल' बाहायदों, नैबेयाव बाहायाखै, बे गैया। नैबिदि मोननै बाहायनायाथ' गैखाथारा बर' रावाव। होमबा जोंना नैबे आय' बियो थैबाय होननाया। नाथाय नोंथांमोननाव मोनसे बाथ्राखौ आं बुंनोसै, बे अपसनाव मोनसे गोरोन्थि जादों प्लिज। बे जाहैबाय नैबेयाव एक्सक्लेमेसन मार्क थानांगौमोन, नैबेयाव एक्सक्लेमेसन मार्क थानांगौमोन। बेखौ कारेक्सन खालामना लादो, बिनि थाखाय निमाहा बिबाय। आय' ओमफ्राय बिदि एक्सक्लेमेसन मार्क, ओमफ्राय बियो थैबाय होननानै नैबेयाव दारि थानांगौ, टेसन थानांगौ। बेखौ नोंथांमोना रावखान्थि बिजाबाव नायगोन, स्वर्नप्रभा सैनारि बिथांनियाव, होमबा नुगोन। नैबेयाव थाथारनांगौमोन, बेयाव होनो बावदों, नैबेयाव थाथारनांगोन। अपसननिया बेनोमोन। एक्सक्लेमेसना आय'नि उनावनो थानांगौ, एक्सक्लेमेसन मार्कआ। बेनिफ्राय उनाव थानो नाङा, दारि थाहैनांगोन आरो नैदि डाबल होनायाथ' जाखाथारा। बेनिफ्राय मोननैयावबो थाया, बेखौबो गोसोआव ला। आंखौ खोन्थाबाय नैबे मोनसे। बेनिफ्राय दङ नै दिङा सोदोबा बर' रावाव हाबफैदों, बे दाहार सोदोबनिफ्राय। दाहार सोदोबखौ मोनफा मोनफा थख' थख' बहनना होखाथारदों। बांला रावनिफ्राय नङा, आहम थाइनि बेबो नङा, फरासिनिबो नङा, खासि रावनिफ्राय दिङा सोदोबा फैदों होनदों। होमबा दिङा सोदोबा खासिनिफ्राय फैदोंबा गुबुन मोनसेखौबो नायनांगोन, माबेखौ सोंगोन बेखौ मिथिया। खासिनि, आहमनि, फरासिनि, असमियानि मोनफा मोनफा बहनना होखाजोबनाय दं, नायदो। गाहायनि बबे बिबुंथिया गेबें? सायख'। राइटखौ नायख'नांगौ, बबेया गेबेंनो? बर' राव गिबि गेजेर उन दाजाबदाफोरा गेबेङै बाहायजायो। थ' नङा, गेबें बिबुंथि होनदों, बेथ' नङा। गेबेङै बाहायजायो, नंगौथारगौ बादि नुदों दे, नंथारगौ बादि नुदों। नङा बेयो, मानोना गेजेर दाजाबदा गैया, बाहायजाया। दाजाबदाफोरा गुबै सोदोबनि उनावल' बाहायजायो। नङा, सिगां दाजाबदा गोबां बाहायजायो जोंनियाव। दाजाबदाफोरा सोदोब दानायावल' बिहोमा होयो। नङा, दाजाबदाफोरा मुंरायनि, बिदिन्थानि, ओमफ्राय बेखेवफानि दाजाबदाफोरा सोदोब दानो हाया, राइट। नाथाय थाइजानिया सोदोब दानो हायो। थाइजानिया सोदोब दानो हायो। थाइजा दाजाबदा नोंथांमोननो लाबोखांखाबाय, दाजाबदा होननायाव गोबां दाजाबदा दं, खोन्थाबोखांखाबाय। बे बाथ्राया गोरोन्थि। बर' रावाव गेजेर दाजाबदा गैया, नैबे एन्सारा राइट। मानोना बर' रावाव गेजेर इनफिक्स गैया, प्रिफिक्स दङ, इनफिक्स गैया आरो साफिक्स दङ। इनफिक्स गैया, गेजेराव दाजाबदा गैया। गाहायनि बबे मोनसे सोदोबाव जरा एबा जावजा रिंसार बाहायजादोंनो? जावजा रिंसार, जेमिनेसन होननाय मोनसे दंमोन, जावजा रिंसार, जेमिनेसन। जेमिनेसना मामोन? जोंनिया महरसे जथाय खौरां रिंसारथि होननायानोमोन। महरसे जथाय खौरां रिंसारथि, अर्थात मोनसे खौरां रिंसारथियानो गावजोंनो गाव बाजाबनानै थानाय। जेरै नैबेयाव गोग्गा, ग'जों ग' दाजाबनानै आ दाजाबबाय, गोग्गा जानानै दं, बेनो राइट एन्सार। बेयावथ' ब'जों र'जोंसो, बेयाव ग'जों र'जोंसो, बेयावथ' गैयानो, दाजाबनायानो क्लास्टारानो, ओंखायनो गोग्गा। गाहायनि बाथ्राफोर, बेखौबो मोनसे स्पेसियेल क्लास लाखादों। गाहायनि बाथ्राफोरनिफ्राय गोरोन्थिखौ सायख', मिस्टेक एबा रंखौसो सायख'नांगौ। बर' रावाव निखाव गारां रिंसारथिफ्रा इ आरो उ, बेथ' नंखागौ, सेमि भावेल। बर' रावनि हांदुं रिंसारथिफ्रा स, ज, ह, राइट। मन' अङ रिंसारथिफ्रा बर' रावनि निरखां हांखो, नंगौ, राइट। बेनिफ्राय दङ बर' रावाव गासैबो खौरां रिंसारथिखौनो सोदोबनि गिबि, गेजेर आरो उनाव बाहायनो हायो, बे गोरोन्थि। गोबाङानो सोदोबनि सिगाङाव बाहायजायै मोनथाम दङ जोंनिया, मामोन? इ, ओमफ्राय उ, ओमफ्राय मोनसेया अङ। आरो उनाव बाहायजायै गोबां दङ, थ, ओमफ्राय माखासे स, बेखौथ' लाखांखाबाय खौरां रिंसारथिनि बेलायाव। ओंखायनो बेनो बर' रावाव गासैबो खौरां रिंसारथिया सोदोबनि गिबि गेजेराव बाहायजाजोबा आरो उनाव बाहायजाजोबा। बेनिफ्राय नायनोसै, गाहायनि बबे मुंरायखौ सुबुंजों बाहायनाय जाया होनदों? मानसिनि बेलायाव बाहाया होनदों, बबे मोनसे प्रनाउनखौ? बे जाहैबाय बि, बेखौथ' बाहायखायो, बि मानोथ' हि, सि खाथार। बेनिफ्राय मा, बबेबा मायाबो जाथावथाव नामा? नैबे बे आरो बेयो बै, बबे मोनसेया मानसिजों बाहायजाया होनदों? नैबेखौ बिखौथ' बाहायखायो, जोंना से सानराय, थामथि सुबुंसाय बेयो। बैखौ मा गोजानाव बाहायनाय, बैसोर होननाय बांसानरायाव बाहायगोन, गोजानाव थानाय सुबुंखौ फोरमायनो थाखाय बैसोर, ओंखायनो मानसिजों जायो। मा, बेखौ सोंनाय दिन्थिनाय मुंरायाव बाहायनाय जायो, मा नांगौ, मा जानो, मा खालामदों, नैबे नोंगौ, मानसिनावनो बाहायो बेखौ। ओमफ्राय बेखौ बाहायनाय जाया, बेखौ बेसादजोंल' बाहायनाय जायो। बेफोर, बे खाथियाव थानाय बेसादखौ बे
नाथाय मानसिखौथ' खाथियाव थाबा बिसो होनना बुंगोन। ओंखायनो मा जाबाय बेया मानसिजों बाहायजाया। गाहायनि बबेया थाइजोआरि मुंमायाव गोग्लैयो? थाइजोआरि मुंमा मा होनदों? थाइजा सोदोब जानानै दाजाबदा दाजाबनानै थाइजा सोदोबा मुंमा जानो थाइजोआरि मुंमा। बिलाइ बेथ' नङा, बि आरो लाइ मोननैबो बिया दाजाबदा लाइया मुंमा। दैमा दैया मा मुंमा, माया दाजाबदा। बिथाङाबो मोनसे गुबै सोदोबसो जोंना मा मुंराय सोदोब। नाथाय नैबे जा सोदोबा थाइजा, नाय सोदोबा दाजाबदा, ओमफ्राय जानाय होननाय लोगो लोगो मुंमा जाबाय। बेबायदि जानाय खामानिखौ मुं दोननाय जानाय थाइजोआरि मुंमा बियो। भार्बेल नाउन। मुदा सोदोबा गाहायनि बबे सोदोबजों सोमोन्दो दङनो? मुदाया आबादजों। आबादावथ' मुदा सोदोब बाहायना बाहाया नायदो। सोलोंथायाव नायदो दंना गैया सानदो। फालांगियाव दंना गैया सानदो। आंनिबा एबा राइट एन्सारा न'जों जागोन। मानोना न'नि थिखिनि बाहागोखौ मुदा बुंनाय जायो। फंसे सोदोबजों सोंनायनि बेफोरबायदि सोंनो हागौ होनो। एक्स'फाइक्रबनि ओंथिया मा होनदों? बे बाथ्रा फान्दायनि फैबाय। एक्स'फाइक्रबनि ओंथिया मा? जोबोरा दुआ, जौसे रां, उसाव बादाव, खनले खनले। बेनिथ' फुरा बिजाबनिखौनो होखाजोबदां नोंथांमोननो खनले खनले। एक्स'फाइक्रब माने खनले खनले। जाय मानसिया जावलेबाय थायो फंसे बाथ्राखौनो एक्स'फाइक्रब बे मोनसे बाथ्राखौनो बुंबाय थागोन ओरै आरोखि, माने खनले खनले। गाहायनि बबे सोदोबा आथिं सोदोबनि थाखाय रावसायाव बाहायजायोनो? आथिं, आखाइ, आथिं बे मोदोमनि देहा, बेखौ गुबुन गुबुन रावसायाव मा मा बुंनाय जायो होननाय जादों? आथें, आइथिं, आखुम, पाया। बबे मोनसेया रावसायाव बाहायजायो होनदों डाइलेक्ट हिसाबै? बे जाहैबाय गोजौनि गासैबो। आं मोनबा अपसन होदों मोनथिथों नंनानै, मानोना बेखौथ' स्कुलावनो हरखायो गथ'फोरनि थाखाय बेबायदि रावसानि बाहायनाय सावगारिजों लोगोसे। ओंखायनो बेखौनो होखादों आं। रावसानि सोदोब बुथुमनानैबो अलरेडि होखांबाय, बेयाव नुदों जानांगौ नोंथांमोना नुबाय। आथिंबो होनो, आइथिंबो होनो, बबेबा आखुम होनो, बबेबा पायाबो होनो। जेनेरेल स्टेन्डार्डआव आथिं। ओंखायनो गोजौनि गासैबो गोसोआव लाबानो जाबाय। जेरै अखाफोरखौ होनाय उखुमब्रै, उखुमब्रि, नखाफुर, नखाबुरि बिदि। गाहायनि बबे बाथ्राया गेबें सायख', बबेया राइट, बेखौ सायख'नांगौ। मानगोनां राव जोहोलाव सोलोंथाइखौ जौगाहोनो हायो। स्टेन्डार्ड लेंगुवेजखौसो जोङो सोलोंथाइनि बिजों महरै बाहायो नंगौ, नाथाय सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय मानगोनां रावखौल' बाहायबा बेथ' जाया। गुदि थाखोआव रावसा रावनि गोनांथि गैया। बे नङा दे, रावसा रावनि गोनांथिया गुदि थाखोआव जोबोद इम्परटेन्ट। गासैबो बिमा रावहानो लिरनाय महर दङ। नङा, गासैबो बिमा रावानो लिरनाय महर गैया। बर'आनो गैयामोन गोदो, नङा होमबा? 1963निफ्रायसो मोनबाय जों बर'आ लिरनाय राव, लिरनाय महर। ओमफ्राय नायदो राइट एन्सारा नैबे नायदो। गथ'नि राव जौगानो थाखाय फोरोंगिरिहा रावसा आरो मानगोनां राव मोन्नैबो गियान थानांगौ होनो। बे राइट एन्सार। गथ'नि राव जौगानो थाखाय स्पेसियेलि प्राइमारि स्कुलनि थाखाय, जों गुदि थाखोनि थाखाय एल पि इउ पिफोरनि थाखाय डाइलेक्ट नांथारगौ होनदों। स्टेन्डार्ड गैयाबा। मानोना डाइलेक्टनिफ्रायसो रावसा एबा ओनसोलनिफ्रायसो गथ'फ्रा फैगोन स्कुलाव। लेखानिया स्टेन्डार्डखौ जों फोरोंबा बे बुजिनायानो नङा, ओरैबायदि जायो आरो। जेरैहाय आं फोरोंनाय स्कुलावबो कमला होनबा आन्दायो, दुम्बा होनो जाहैबाय साहा ओनसोलनि। बेबायदि थन्थ्रा होनोनो, माबा जुखामखौ दुम्बा होनोनो, ओमफ्राय जुखाम होनबा मोनसेया थिग बिदिनो कमला होनबा कमलाखौ थन्थ्रा होनोनो, थन्थ्रा ना थन्थ्रा बिदि ओरैबायदि आरो। सावगारिजोंसो बुजायनांगौ जायो बिदिबा। थिग बिदिनो नैबाव दं, गथ'नि राव जौगाहोनो थाखाय नों गाहायनि बबे आदबखौ बाहायगोननो? न'नि हाबा हरगोन। राव जौगाहोनो थाखाय होनदों दे, रावखौ जौगाहोनो थाखाय। न'नि हाबा हरनायाबो थिगैनो दं, नाथाय राव जौगाहोनो थाखाय नङा। खोनासंनाय लिरहोगोननो। खोनासंनायाथ' खोनासंनायसो जागोन, खामानिया थिगैनो दङ, सोलोंथाइनिनो बाहागो, नाथाय राव जौगानाय नङा, खोनानानै लिरगोनसो बियो। खन्थाइ फरायहोगोननो। फरायनाया थिगैनो दङ, रावा जौगागोन, नाथाय हांखोखौ सिनायाबा बियो मा बुंगोन? बेनिफ्राय ओंखायनो जायाबो जानो हागौ बे बुंनाय रावा। हांखो सिनायालासे सोदोबखौ गुबुनबो होननो हागौ, ओंखायनो बे जानाय नङा। नैबे कौमोन सोंगोन एबा सोंथि सोंनायखौ होनदों, कौमोन सोंनाय। सोंथि सोंबा बे बुंथारनांगोन एन्सारखौ गथ'आ, होमबा खुगाजों रावा ओंखारथारगोन, बे राइट एन्सार जागोन। ओंखायनो थाखो खथायाव थाखो लानायाव गथ'फ्रा गावजों गाव रायज्लायनायाव मुखुब जायोब्ला नों गिबियाव मा खालामगोन होनो? सिगाङाव नोंथाङा मा मावग्रोगोन होननाय जादों। गोबांखौनो मावनो हायो, नाथाय सिगाङाव मा मावगोन होनदों। क्लासा लागासिनो ओरै खना बेन्स मोनसेयाव साब्रैजों ओरैबायदि मुखुब रायज्लायगासिनो, जों नोंथांनि क्लास लानायखौ जेबो खोनासङाखै, माथायाव हाबाखै, बा खेलानो गैया, ओरैबायदि आरो। बिसोरखौ रायनानै सिरि थानो थिनगोन। सिरि था, ओरै जोंथिं खोनासंहर, मा बुजायदों खोनायाखै नामा, बिदि रायगोन होनदों। नाथाय बिदि मोना जाहैबाय फार्स्टआव। उनावहाय बुंनो हागोन, नाथाय सिगांथाराव होनदों। ओंखायनो गिबियाव
कुइसना होनदों गिबियाव मा खालामगोन होनदों। बिसोरखौ साजा होगोन। साजा होननाय सोदोबाथ' फैनोनो मोना फोरोंगिरिनाव। बिसोरनाव सोंथि सोंगोननो। सोंथि सोंनायाबो थिगैनो दंमोन, नाथाय सोंथि सोंनाया माखौ सोंगोन बेथ' गैथ'वा। बिनि उनाव गाहाय अपसनखौ नायसै। बिसोरनि रायलायनायखौ नोजोर बोगोन होनदों। नैबे बुस्थुआसो राइट। बेखौथ' मक फोरोंगिरिफोरखौ जोंखौ थिगसे लायो ट्रेनारफ्रा। आनजाद नायग्रोनांगौ जाहैबाय मा अबजार्भ खालामनांगौ होनदों। बिसोरो मा रायज्लायदों खाथियाव थांनानै नङाबा गोजाननिफ्रायनो। मोजां बाथ्रा रायलायदों ना गाज्रि बाथ्रा रायलायदों ओरैबायदि आरोखि। बेखौ अबजार्भ खालामनानै जुदि बिसोरनि टपिकआ जोबोद मोजांबा मा बुजायनानै उनावहाय क्लासनि फारसे गोसो बोहोनो लाबोनांगोन होनदों। सिगाङाव दाद्रि होबाथ' खोन्थानाय नंखाला बिसोर मा रायलायदों ओरैबायदि। ओंखायनो अबजार्भ खालामनांगोन, नोजोर बोथारनांगोन आरो बे। दा बेखिनि 20था नोंथांमोननो लाबोदों। गोलावद्रायबो जायो, गोबांथार बुथुमबा समबो लायो। दा नैबे मोननै कुइसन दङ जायखौ जोंनो स्कुलावनो हरखानाय बेफोरबायदि कुइसन सोङो। नायदो नोंथांमोना। आं एन्सारखौ होआ, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंलायलायबानो जाबाय गावबा गावजों गाव, मानोना मोनथिनो हागोन गोरलैखासो। गाहायाव होनाय बबे सोदोबा बुहुमनि सोदोबजों बुहुम सोदोबजों लोब्बा एबा सोमोन्दो गैया होनदों। संसार। संसार माने माखौ होनो नायदो। मुलुग, बुहुम, अख्रां। नुखाथारबाय आरोखि एन्सारा बबे मोनसेया जागोन। बाहाय मोनब्रैयाव मोनथामानो बुहुमजों सोमोन्दो दङ एबा बुहुमखौनो बुंनाय जायो, ओमफ्राय मोनसेया नङा। अपसनखौ नायदो, एन्सारखौ बुंनो हादो सोर सोर। बेनिफ्राय नायदो गाहायाव मा होनदों। गोजोन गैयै सोदोबनि उल्था दिन्थिग्रा सोदोबा मा? गोजोन गैयैनि उल्था। गोजोन गैयि। समायना। गोजोनजों समायनाजों मिलायदोंफा साननानै नायदो। गोजोन गैयै। आलो आलो, बेबोथ' गोजोनानो। अनसाय। बबे मोनसेया राइट नायदो। मोनसेल'सो दंखायो। मोननैया मिलायहां जादों, नाथाय मोनसेया राइट दंथारो। गोजोन गैयैनि उल्था सोदोब। दा बेखिनिमोन, बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। एसेनोसै, गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो नायनानै पास जानो हायो, साख्रि मोननो हायो। गोजोन्थों।